खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SB Bodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मा 50निफ्राय 60सो मैदेरनि फालोआ फैनानै खमैबो 20 लाख रांसोनि आबादखौ खहा खालामलांदों बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बिस्पानि गामियाव मानास माहारियारि हाग्रा बिफाननिफ्राय खमैबो मा 50निफ्राय 60सो मैदेरनि फालोआ गं 28 नखरनि खमैबो 60 बिघा टमेट' आरो 40 बिघा फान्थाव आबादखौ सिलिंखार एबा नष्ट खालामनायजों लोगोसे गामिनि माखासे सुबुंफोरनि न'खौबो सिफायलांदों सिलिंखार खालामजानाय आबादनि बेसेनखौ खमैबो 20 लाख रांसो जागौमोन होननानै आबादारिफोरा फोरमायदों गामियाव बेबायदि जाथाय जानायनि सायाव गामिनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन उनाव हाग्रा बिफाना गामियाव फैनानै आबाद खहा जानाय आरो न' बां खहा जानायखौ नायगिदिंफैदों आरो मैदेर फालोजों खहा खालामजानाय सुबुंफोरनो सोरखारनिफ्राय अनसुंथाइ होगोन होननानैबो बुंथिदों बेराफारसे आबादारिफोरा बुंथिदों दि बिथांमोनहा बेंकनिफ्राय रां दाहार लानानैसो आबादखौ मावदोंमोन बेनिखायनो नांगौसिबां सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननांगोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिदों सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन CBIआ 1 कौटि रां जाख्ल'नायनि दायाव रेलवे इन्जिनियारिं सार्भिसनि सासे सिनियर अफिसारखौ हमदों हमजानाय दायनिगिरिनि मुङा महेंद्र सिंह चौहान बिथाङा 1985 बेट्सनि IRES अफिसार नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि मोनसे प्रजेक्टनि कन्ट्रेक्टखौ मोनसे प्राइभेट कम्पानिनो होनो थाखाय सिनियर अफिसार महेंद्र सिंहआ प्राइभेट कम्पानिनिफ्राय 1 कौटि रां लादोंमोन बे दायावनो CBIआ महेंद्र सिंहखौ हमदों लोगोसे बिनि अफिसाव मावग्रा सानै मावथिखौ रां लाबाय थानाय समावनो हमनो हादों बे केसखौ नोजोर होनानै सिगांनि समावबो बेबायदि गोबां बिबांनि रां जाख्ल'नायफोराव आखाय थानो हाबावगौ होननानै CBIआ दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ मख'नो गोनांदि महेंद्र सिंह चौहानआ आसाम मालिगाव नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवे हेडक्वार्टाराव पस्टिंमोन आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथाङा डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनि थाखाय 2 रबट होदों बे 2 रबटखौ COVID-19नि बेरामिफोरनो जाग्रा लोंग्रा आरो मुलि जगायनो एबा हैनो थाखाय बाहायनाय जागोन हस्पिटालनि डक्टर आरो नार्सफोरा COVID-19 पजिटिभ जानाय बेरामिफोर जाय आइसोलेसनाव थायो बिथांमोननिसिम थाङालासे बे रबटखौ रिमट कन्ट्रलनि गेजेरजों बेरामिफोरनिसिम गोरलैयैनो दैथायहरनो हागोन बिसिया गावनि फिसायखौ बुथारदों बे जाथाया लखिमपुरनि दाहालपुराव जादों बुथारजानाय फिसायनि मुङा मक्खन हाजरिका बिथाङा अरुणाचल प्रदेशनि IRBNनि सासे हाविलदारमोन खौरांनि बायदिब्ला मक्खन हाजरिकाया सानफ्रोमबो फेनानै फैनानै न'आव बिसि आरो फिसाज्लाखौ सास्ति होफैबाय थायोमोन जाथाय जानाय सानखालिबो फिसाय मक्खना फेनानै फैनानै न'आव बिसि आरो फिसाज्लानि सायाव अत्याचार खालामफैदोंमोन सानफ्रोमबो फेनानै फैनाय फिसाया नखराव दावराव दावसि खालामफैबाय थानायखौ सहायनो हायैनि थाखाय बिसि रुपा हाजरिकाया गंसे गन लानानै फिसायखौ थैजासे बुदों बेबायदि जाथाय जाखांनायनि उनाव पुलिसआ जाथायसालिसिम फैनानै रुपा हाजरिकाखौ मानसि बुथारनायनि दायाव हमदों आरो सोंनाय फिननाय लानो थाखाय पुलिसआ फिसाज्लाखौबो लानानै थांदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सावगारियाव जुथानि माला गानहोनानै ससियेल मिडियायाव हगारनायनि दायाव एफआइआर होजादों सासे फोरोंगिरिया सिलचरनि रामानुज गुप्ता जुनियर कलेजाव बेंगली साबजेक्ट एबा आयदा फोरोंग्रा तामुजिद साहाया प्राइम मिनिस्टार मदिजों लोगोसे हारियानानि दैदेनगिरिफोरनि सावगारियाव जुथानि माला गानहोनानै ससियेल मिडियायाव हगारदोंमोन भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सावगारियाव जुथानि माला गानहोनानै बिथांखौ मानहानि खालामनायनि हेंथायै अखिल भारतीय विद्यार्थी परिषदनि आफादगिरि स्नेहांशु भट्टाचार्य बिथाङा तामुजिद साहानि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय पुलिसनाव एफआइआर होदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो COVID-19नि भेक्सिन लाखांनायनि उनाव साइड इफेक्ट जानाय खौराङाव मोन्दों सिगांनि समाव भेक्सिन लाखांनायनि उनाव साइड इफेक्ट जायाखै होननानै खौराङाव मोन्दोंमोन नाथाय दा साइड इफेक्ट जानाय खौराङाव मोन्दों मख'नो गोनांदि 16 जानुवारियाव भारत नाङैनो COVID-19 भेक्सिन होनाय हाबाफारिया जागायजेनदोंमोन आसामाव गासै मोन 65 सेन्टाराव सा 6500सो सावस्रि बिफाननि मावथिफोरनि देहायाव COVID-19 भेक्सिननि गिबि खोलोबखौ होनाय जादोंमोन आसामाव भेक्सिन लाखांनायनि उनाव साथामनाव साइड इफेक्ट जानाय सोराङाव फैदों
साथामनि मादाव सासे हस्पिटालनि मावथि अनिता क्योट बिथाङा भेक्सिन लाखांनायनि उनाव हरसे आइसिइउआव थानो गोनां जादोंमोन। बेराफारसे बिथां अनिता क्योटआ बुंथिदों दि रोदानि उसुबिदा थानायनि थाखायनो बिथाङा आइसिइउआव थानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो दासिमबो रोखा बुंनो हाया बिथाङा थारैनो मानि थाखाय आइसिइउआव हरसे थानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि आसाम बिजेपिनि मिनिस्टार पीयूष हाजरिका बिथाङा बुंथिदों दि कभिड-19नि भेक्सिन लाखांनायनि उनाव आसामाव साथामनि देहायाव एसे साइड इफेक्ट जानाय नुजाथिदों। बेराफारसे डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों दि कभिड-19नि भेक्सिन लानायजों आसामाव रावनिबो देहायाव साइड इफेक्ट नुजाथियाखै। बेनि अनगायैबो दिल्लीयाव सा 52 देहा सावस्रि बिफानाव मावग्रा मावथिफोरनाव कभिड-19 भेक्सिन लानानै साइड इफेक्ट जानाय खौराङाव मोन्दों। सा 52नि मादाव सा 54नाव गोबां खम बिबांनि साइड इफेक्ट जादों। उनाव मोजां जाफिनदों होननानैबो खौराङाव मोननाय जादों। नाथाय सासेनि देहानि हालोदखौ गाज्रि जादों होननानै खौराङाव मोननाय जादों। दिल्ली एम्सआव सिकिउरिटि गार्ड महरै मावग्रा 22 बोसोर बैसोनि बिथांनाव भेक्सिन लाखांनायनि उनाव खर' सानाय, एलार्जि जानाय, हां लानायाव उसुबिदा जानाय आरो माखासे साइड इफेक्ट जानायखौ नुनो मोन्दों आरो बेनि उनावनो बिथांखौ आइसिइउआव लांनाय जादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा गुजरातनि केवाडियायाव थानाय बुहुमनि जौसिन स्टेटु दा स्टेटु अफ इउनिटिसिम थांनो थाखाय भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गासै गं-8 ट्रेनखौ मैया भिडिअ' कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवबाय। बे गं-8 ट्रेनआ गुजरातनि केवाडियाखौ वाराणसि, दादर, आहमेदाबाद, हजरत निजामुद्दीन, रेवा, चेन्नाई आरो प्रतापनगर बेफोर जायगाजों फोनांजाबगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथाङा बे बेखेवनाय हाबाफारिनिफ्राय बुंथिदों दि बेफोर ट्रेनफोरा केवाडियायाव टुरिजम जौगानायजों लोगोसे बे जायगानि सुबुंफोरनोबो खामानि होगोन। मख'नो गोनांदि बे गं-8 ट्रेननि मादाव गंसे ट्रेन आहमेदाबाद केवाडिया जन शताब्दी एक्सप्रेसआव स्पेशल टाइपनि कच थागोन, जेराव ट्रेननि उखुमा ग्लासनि जागोन आरो दावबायारिफोरा अख्रांनि समायनाखौ नायनानै दावबायनो हागोन। बिटिसि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव आसामाव फैगासिनो दङ बिधान सभा बिसायख'थि। आसामाव बिधान सभा बिसायख'थिनि थाग थियारिखौ नायबिजिरनो थाखाय भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारजों लोगोसे गोजौ थाखोनि मोनसे हान्जाया दिनै 8 जानुवारियाव आसामाव दावबायफैगोन। बिथांमोनहा सानथामनि हाबाफारि लानानै गुवाहाटीसिम फैगोन। सानथामनि बे हाबाफारियाव बिथांमोनहा आसामनि चिफ सेक्रेटारि, हम सेक्रेटारि, डिजिपि आरो गुबुन गुबुन आसामनि गाहाय अफिसारफोरजों आलदा आलदा समाव सावरायलायगोन। बेनि अनगायैबो बिथांमोनहा आसामनि चिफ इलेक्टोरेल अफिसार, पुलिस नोडेल अफिसार, पलिटिकेल हान्जानि दैदेनगिरिफोर, गुबुन गुबुन जिल्लानि इलेक्शन अफिसार आरो एसपिफोरजों सावरायलायगोन। आइसक्रिमाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बे जाथाया चाइनायाव जादों। चाइनानि टियानजाननि दक्योड फुड कम्पानि लिमिटेडआव 4,836 बक्सनि आइसक्रिम बानायनाय जादोंमोन। बेनि मादाव 2,747 बक्सआव थानाय आइसक्रिमखौ फाननो थाखाय बाजारसिम दैथायहरनायबो जाबायमोन आरो बेनि माखासेखौ सुबुंफोरनो फाननायबो जाबायमोन। नाथाय आइसक्रिमखौ कभिड-19 टेस्ट खालामनायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। आइसक्रिमाव कभिड-19 पजिटिभ मोनखांनायनि उनाव चाइनानि आइसक्रिम बानायग्रा कम्पानि दक्योडखौ सोरखारा सिल खालामनायजों लोगोसे आद्रा थानाय 2,089 बक्सनि आइसक्रिमखौबो सिल खालामनाय जाबाय आरो कम्पानियाव मावग्रा सा 162 मावथिफोरखौबो क्वारेन्टाइनाव दोननाय जाबाय। बे कम्पानिनि आइसक्रिमफोरखौ जाय सुबुंफोरा बायदोंमोन बिथांमोनखौ नागिरनाय खामानिखौ सोरखारा दा मावगासिनो दङ आरो जाय बिथांमोनहा बे आइसक्रिमखौ बायनानै जादोंमोन बिथांमोनखौबो खाथिनि हस्पिटालाव खौरां दैथायहरनो थाखाय सोरखारा खावलायदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।